खाजोबदों खाजोबदों दिनै जोङो हाबा जानो थांनो नागिरदों Hai guys, जा हाबा जानो थांसै हाबा नोंबा हाराव रनोना नैया सेल्फि लागासिनो मालाय बुरैफोर दे हेलौ होन Abai, हेलौ होनलाय हेलौ इउ होन हेलौ होन हेलौ हेलौ आइथिंना हेलौ Iya. Tadi saya pehele hangama. Hangama. Maya ड्राइवर ये ड्राइवर Mudi थांदों ना मानो मामा लादों जौ लादों मैथा लादों मैथा बेदर गोरान मैथा अमा बेदर गोरानजों मैथाखौलाय मानो iya bini ngajain एवनानै जाहैसै इयावनो सावनानै सानै जाहैसै न'निफ्राय फैदों dong मानसिफोरा खाबो दंबावो थिगोनबा सोरांबारां जाना फैनांगौलै अमा आदार होनो गोनाङाव मा थांगोन ना अमा आदार होनायाव सोरांबारां फैनाङाबा एवनाय नेयावलाय जानायावलाय मा अमा आदार मैया लाय दे लांथ'वा माथ'वा जाबाय बे मा जादों ya nasi sayur aja Dalai? Nangka? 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 Wah, nangka? Nangka nangka? मिनिया दे मिनिया दे नो फुङाव थांदों माइलाय फुङाव थांदों ओमफ्राय आरो उनाव थांदों Hah?
Đó là cửa, đó là cửa.